जोङो सार बड' एभान्जेलिकेल लुथारन चार्चनिफ्राय फैदों। जोङो बे मिशननिफ्राय मोनसे पारपास दं जोंहा, बे हादोरनि देशनि सान्थिनि थाखाय प्रार्थना खालामनाय आरो बेखौ जों बोसोरे मोनसे गुबुन गुबुन जायगायावहाय लाबाय थायो आरो। माब्लानिफ्राय बे हाबाफारिया सोलिदों? जोङो बेखौहाय 2016निफ्रायनो सोलिबाय थादों आरो सोलायहै। ओमफ्राय थांखिया बेनो जोंनिया, जों जिहेतु देशनि जे हादोरगिरिफ्रा मोजाङै दैदेननो हायो, देशआव सान्थियै थांना थानो हायो, जों इसोरखौ फोथायग्राखाय इसोरनि मुङाव बेखौ आर'ज खालामो आरो जों ज'यैनो। बबे ओनसोलनि रायजो राजाफ्रा? ओरैनोथ' बे जोङो बे BLC हिसाबै बहाय चिरां डिस्ट्रिक्टनि माखासे मण्डलिफोर दं, 33टा मण्डलिफोर। बेनिफ्रायहाय मोनसे मण्डलिनिफ्राय सासे बा साथाम बा 10 जन 20 जन बेबायदि हिसाबै फैनानै जों ज' जाफैदों आरो। खालि प्रेयारल' हाबाफारि? प्रेयारल' हाबाफारि खालामगोन बेबायदि आरो, गुबुन जेबो हाबाफारि गैया। खयथानिफ्राय खयथासिम जागोन? दायो 1 घन्टानिल' सार्भिस। जोङो 9टानिफ्राय सुरु खालामदों, 11टासिमाव जोबहैगोन बेयो खुब सम्भब। ओरैनो आलासि स्पिकार हिसाबै लिंनानै लाबोनाय जादों? स्पिकार हिसाबै जों जोंनिफ्रायनो पास्टरखौहाय सासे सायख'दों, रेभारेन्ड सरन इसवारि होननानै बिथांनिफ्राय आरो। हामबायसै। बे जोंनि बड'लेण्ड टेरिटरियेल रिजननि गासिबो रायजो राजाफोरनिसिम आङो बड' इभान्जेलिकेल लुथेरान चार्चनि मेम्बार जानानै आं बयनिसिमबो आंनि हामलायथिखौ बावहरग्रोनाय थाबाय। दिनैहाय जोङो बोसोरफ्रोमबो बुंनो थाङोब्ला बियो मोनसे जोंनि बोसोरारि बेबायदिनो प्रेयार फेस्टिभेल हाबाफारि, बेखौ जोङो लाबाय थायो बोसोरफ्रोमबो। दा बे मेनलि जोंनि बे प्रेयार फेस्टिभेल जि प्रग्रामखौ लानायनि थांखियानो जाहैबाय जोंनि हादोरावहाय माने जौगानाया फैथों, सान्थिया फैथों। जोंनि समाजावहाय जेरै गोबां रोखोमनि ड्राग्स एडिक्टेड जानाय दंना, बेफोर गासैबोनि थाखाय जोङो आर'ज खालामो, जोंनि पलिटिकेल लिडारफोरनि थाखाय आरो बेजों जोंनि नेसनेल लिडारफोरनि थाखाय आरो बिदि एडमिनिस्ट्रेटिभ लेभेलनि थाखाय गासिबो, आरो दावहा नेचारेल डिजास्टारफोरनि थाखाय जोङो जोंनि आफा इसोरनावहाय जोङो प्रटेक्शननि थाखाय, सान्थिनि थाखाय आरो जौगाथायनि थाखाय जों बेखौ स्पेसियेलि जों बे हाबाफारिखौ इसोरनावहाय आर'ज गाबो आरो। दा बेखिनि आरो जोंनि गाहाय थांखिया बेनो आरो, नाथिं एल्स।